Unification photo mo dito sa. Okay. Jajang na ke. Hello. Jajang na. Sa. Hari Singapura ini hak and Christmas celebration ini celebration mereka जों दाबो खा दंखौनो बायदि जिनिसनिफ्राय सारा बागै जों केक संग्रालायनो ओमफ्राय खायसा जोंनि लिडारफोरावनो थांबाय दैजों जोंनि बिबारावनो थांबाय हायदे जों दाबो केक लामाबो थांबाय जों थांलायनो खासादला पे फलाका थानि मुंबाय जोङो केक नो सुब्राजी सुनि थानि याफोरा ओके जिनि रीजनल लीडर के सारे रेशन है ओके